थारैनो आंनियावबो बेबायदि थानायमोनब्ला अब्ला आंनि गाबनायाव बुंगौमोन, ओइ फाग्लि गाबनाङा, नों गाबोब्ला आंनि गोसोआबो दुखु मोनो। गोसोखांगोन सानसे बेखौ साननानै दि सोरबा दङमोन जाय आंनि थाखायल' फाग्लामोन, नाथाय दिनै बियो गैया। आंनि जिउआव थागोन नों जिउ जोबजासिम आंनि मोजां मोननाय जानानै, नङाब्लाबो आंनि सिमां जानानै। आंनि सिरि थानायाव दा रागा जा नों। सुबुङा बुङो बायनाय गोसोनि मानसिया जेब्लायबो निजोम थायो। जायनि मोजां मोननाया सैथो जायोना, बिनि खाफालनि लिरनाया खालि दुखुल' जायो। नोंनि आखुजों बुजिना मोनदों नोंनि गोसोआव आंनि थाखाय जेबो मोजां मोननायानो गैया। दा जेब्ला आं नोंनि सिगाङाव गाबना देखायब्लाबो, नोंखौ बुरखायब्लाबो, नोंखौ खुलुमबाबो जेबो ओंथि गैला। गेलेनाया मोजां नङा सोरनिबा गोरलै गोसोजों। दुखुखौ बुजिगोन जेब्ला नोंजों सोरबा गेलेना थांगोन नोंनि गोसोजों। बे संसाराबो जोबोर सोमोनांथाव। सोरबा सिनायै सुबुङाबो जिउ जोबजासिम लोगोआव थालाङो आरो सोरबा गावनि जानानैबो गावनिखौ बावगारलाङो। गासै सुबुंनि खाफालावनो बहा लिरनाय थायो गासै हास्थायनायखौनो मोननाय